मोनसे दुखुनांथाव जाथाय जाय जाथायखौ खोनायोब्ला नोंथाङाबो दुखु मोनखांगोन। नंगौ, फिसाज्लानि थैनाय खौरांखौ मोननानै आंगो बिमायाबो गाबै गाबै दुखुजों जिउ गोमादों। थारैनो नखरसेनि बिमा फिसाज्लानि जिउ गोमानाय जाथायखौ लानानै ओनसोलनाङैनो मोनसे दुखुनि थासारिया साग्लोबदों। मिथिनो मोननाय बादिब्ला सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय मनिटार गामिनि बुकुल बर' मुंनि सासे लाइमोना चेन्नाइयाव नखरनि आंखालखौ सुफुंनो थाखाय खामानि मावनो थांदोंमोन। नाथाय खामानि मावहैनाय समावनो लाइमोना ना हमनो थांनायाव हरखाब थैयो। बबेखानि बे जाथायखौ खौरां मोननाय लोगो लोगो नखराव थानाय बिमाया दुखु दाहाजों सहायनो हायैजों जोबथायाव जिउ गोमायो। फिसाज्लानि दुखुआव जिउ गोमानाय बिमानि मुंखौ सम्फा बर' होननानै मिथिनाय जादों। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि न' बां गारनानै गुबुन रायजोआव खामानि मावहैनानै बर' लाइमोनफ्रा बायदि बायदि जाथायाव जिउ गोमानाय, जोखोम जानाय, गोमानाय खौरांखौ मोनगासिनो। बेफोरबायदि जाथायनिफ्राय गावनो गाव सांग्रां जानानै थानाया नोंथांनि जिउनि साबसिन। मानोना गुबुन रायजोआव नोंथांखौ अनसायग्रा, मदद होनाया जोबोद खम। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव दं नामा? जुदि नोंथाङा देहायाव सानाय सुनायजों भुगिनांगासिनो, अब्ला नोंथांनि थाखाय गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एसआइ निउर' थेरापि सेन्टार। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो सानाय सुनाय बेरामखौ फाहामथाय लानो हागोन। খুব অসুবিধা আছিলে সাহিত্য মোৰ একেবাৰে মানে বহুত বেয়া আছিলে মানে খোজ কাঢ়িব মানে ভালকৈ পৰা নাছিলোঁ। ইয়াত মোটামুটি 3 দিন আহিয়ে মই ভালকৈ খোজ কাঢ়িব পৰা হৈছোঁ। सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बायदि बेरामखौ बे सेन्टाराव फाहामनाय जायो। एसआइ निउर' थेरापि सेन्टारा चिरांनि बेंटल सापागुरियाव दं। बे सेन्टाराव थानानैबो फाहामथाय लानो हानायनि सुबिदा दं। जुदि नोंथाङाबो फाहामथाय लानो लुबैदोंब्ला नैबे मबाइल नाम्बार 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।